बराखायनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों भिडिअआ जाहैबाय मा हाग्रामा महिलारि सारखौहाय दिनै बिथांमोनहा माने जायफोरखौ प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ होयैनि थाखाय दिनै हुमखि होदों आरो बे हुमखिया जाहैबाय मा फैबाय थानाय समखौ लानानै बिथांमोना दिनै गोबां प्रतिश्रुति होदोंमोन जे हाग्रामा महिलारि सारा होनदोंमोन जेब्लानो बिसोरखौ उच्छेद खालामगोन उच्छेद खालामनानै साननैनि उनाव थांनानै न' बां लुनानै हैगोन मागोन होननानै बिथाङा माखासे प्रतिश्रुति होदोंमोन ना बैसोरनो सारामाय गैयैफोरनो दा बिथांमोनहा दिनै बे खामानिखौ जाय बिथांमोना दिनै उच्छेद खालामग्रा आरो बे उच्छेद खालामग्राजोंसो दिनै थांनानै ज' जानानै बिथांमोना दिनै सरकार दाबाय आरो बेखौनो लानानै दिनै दुखु प्रकास खालामदों दा बिथांमोना सोर आरो माब्रै मा बाथ्राफोर बुंदों आङो बाथ्राखौ नोंथांमोननो होग्रोनोसै बिनि उनाव आं डिसकासन खालामगोन खिन्थु आङो भिडिअखौ होनानै होग्रोनि ओमफ्राय आं नोंसोर रायज्लायनोसै नायनो होग्रोबानो जाबाय। हाग्रामा महिलारी डांगरिया एजन বিশ্বাসঘাতক আৰু প্ৰতাৰক তেখেতে 2025 চনৰ বিটিআৰৰ সাধাৰণ নিৰ্বাচনত বিজেপিৰ বিপক্ষে উচ্ছেদৰ বিৰুদ্ধে ভোট বিচাৰিছিল। তেখেতে কৈছিল বিটিআৰত কোনো এটা জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহক বা পৰিয়ালক যদি উচ্ছেদ কৰা হয় তাৰ পিছদিনা সেই ঠাইত ঘৰ বনাই দিয়া হ'ব আৰু এই ধৰণে কোৱাৰ কাৰণে বিটিআৰত থকা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহে হিল দোল ভাঙি তেখেতক 28খন আসনত জয়ী কৰাই চৰকাৰ গঠন কৰিবলৈ সুবিধা দিছিল আৰু এই বিশ্বাসঘাতক হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই বা প্ৰতাৰক হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই জনসাধাৰণৰ বিশ্বাস আৰু আস্থাক ভৰিৰে মোহাৰি যিটো দলে এতিয়া উচ্ছেদৰ কথা কৈ আছে সেই দলৰ লগত চৰকাৰ গঠন কৰিলে। গতিকে এইজন বিশ্বাসঘাতক আৰু প্ৰতাৰক হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক 2026 চনৰ বিধানসভা নিৰ্বাচনত বিটিআৰবাসী ৰাইজে উচিত প্ৰত্যুত্তৰ দিবলৈ প্ৰস্তুতি চলাই আছে। আপুনি বিশ্বাসঘাতক হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া সাজু হৈ থাকক। হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া তথা তেওঁ চৰকাৰ গঠন কৰিয়েই বিটিচি চৰকাৰৰ দ্বাৰা বিচিডিচিৰ চেয়াৰমেন আৰু টিচিচিৰ অধ্যক্ষ নিয়োগ কৰাৰ ক্ষেত্ৰত ব্যাপক খেলিমেলিৰ সৃষ্টি কৰিছে। তেখেতে নিজেই আইন বনাইছিল যে এইবাৰ বিচিডিচিৰ অধ্যক্ষ হ'বলৈ হ'লে মেট্ৰিক পাছ হ'ব লাগিব আৰু টিচাৰ্ছৰ চেয়াৰমেন হ'বলৈ হ'লে হায়াৰ ছেকেণ্ডেৰী পাছ হ'ব লাগিব। সেই আইন তেখেতৰ ক'ত গ'ল? আজি কেনেকৈ তেখেতে এই বিচিডিচিৰ অধ্যক্ষ অৰ্ধশিক্ষিত মানুহক নিয়োগ কৰিবলৈ পালে? আপোনালোক সকলোৱে জানে সৌসিদিনা গোমা সমষ্টিৰ যিজন MCLA এমতাজ আলী আহমেদ তেখেতে নমিনেশ্যন সময়ত যিটো শিক্ষাগত অৰ্হতা দিছিলে সেই অৰ্হতাতে সপ্তম শ্ৰেণী পাছ বুলি দিছিলে আৰু সেইজন ব্যক্তি হায়াৰ ছেকেণ্ডেৰী পাছ নকৰাকৈ কেনেকৈ টিচাৰ্ছ অধ্যক্ষ হিচাপে নিযুক্তি পালে? এইটো সকলো ৰাইজৰ প্ৰশ্ন আৰু এই প্ৰশ্নটোৰ জবাব হাগ্ৰামা মহিলাৰী তথা বিটিচি চৰকাৰখনে দিব লাগে। নহ'লে তেওঁলোকে নিজে আইন বনাই নিজে ভংগ কৰাৰ কাৰণ কি? ইয়াত কিবা স্বাৰ্থ জড়িত হৈ আছে নেকি? ইয়াত কিবা উদ্দেশ্য জড়িত হৈ আছে নেকি? যদি আছে ফাদিল কৰিব লাগে, নহ'লে বুজিব যে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ চৰকাৰ বা বিটিচি চৰকাৰেই যদি আইন ভংগ কৰে, এজন নেতা হৈ যদি আইন ভংগ কৰে, এখন চৰকাৰে যদি আইন ভংগ কৰে, তেনেহ'লে সাধাৰণ জনতাই কি কৰিব? ইয়াৰ উত্তৰ আমি বিচাৰিছো, উত্তৰ দিব লাগে। नुबाय रायजो नोंथांमोन बिथांमोना दाना मा बुंखो इलेक्सननि सिगां हाग्रामा महिलारी सारा जेरैबायदि प्रतिश्रुति होदोंमोन नङा होमबा माने उच्चेर खालामनाय लोगो लोगोनो बिसोरखौ माबा खालामगोन आरो बिथांमोनहा जाहैबाय मा बिजेपिनि बिरोधिताखा बिसोरो बिजेपिजों एगेन्स्ट पार्टिखा दा जायनि फलाव बिपि एबा माने हाग्रामा महिलारी सारा बुंदोंमोन जाहैबाय हा फाननानैसो गुवाहाटियाव थानाय हाखौ फाननानैसो इलेक्सन गेलेदोंमोन नाथाय इलेक्सन गेलेनाय लोगो लोगोनो दिनै बिथांखौ अननानै बिथांमोनहा जेनेबा सापर्ट खालामबाय मुस्लिमफ्रा कारन बिटिसिनि सेकेन्ड लार्जेस्ट पपुलेसन हिसाबै बिथांमोननो जोंनो नांखागौ नङाबा देरहाखाया दा बे हिसाबै बिथांमोनहा दिनै मैखोमै फुरा बिथां बिपिएफनो भट होबाय देरहा होबाय दिनै 28टा सिट देरहानायनि उनावबो बिपिएफआथ' दिनै माने बिजेपिजोंसो एलायन्स जानानै सरकार दाबाय नालाय बेखौ बिथांमोना दुखु प्रकास खालामबाय आरो बेखौनो बिथांमोना होनदों फैबाय थानाय 26नि इलेक्सननि बाथ्राखौ रायखांदों 26आव जानो गोनां जेनेखि एसेम्बलि इलेक्सन बा MLA जायनि जानो गोनां इलेक्सन बेवहायसो माने बिथांमोना नायसिगोन बे खोथाखौ बुंदों आंनि बुंनाय बाथ्रा नङा दै बेखौ बिथांमोनानो बुंगासिनो दं आरो गोबां ससियेल मिडियाआव दिनै खालि बिथांमोननिनो रिएक्सन ओंखारगासिनो दं जेरै TCLCनि बाथ्रा BCDC चेयारमेननि बाथ्रा BCDC चेयारमेन जानांगौबा क्लास 10 जानांगौ आरो TCLC चेयारमेन जानांगौबा माने हायार सेकेन्डारि पास जानांगौ नाथाय बे माखासे आयेनखौ गावनो दायो आरो गावनो सिफायो अबा बेफोरबायदि दैदेनगिरिफोरनाव मा भिलु थानो गावनो दायो आरो गावनो सिफायफिनोब्ला बोरै जागोन बे बाथ्राया बिथांमोनाव मोनसे कुइसन सिखारदों आरो बेखौ बिथांमोना हाग्रामा महिलारी सारनाव सोंहरदों दा बाथ्राया बेसेबां बिथांनि बुंनायफ्रा मानो दिनै दोरोबबाय थादों
बेखौ बिथांमोना जे शक जादों गोमोदों ओंखायनो बिथांमोना हुमखि होदों आरोखि फैबाय थानाय 26 जायनोखि MLA इलेक्सन बे इलेक्सनाव बिथांमोनहा उल्था BPFनि एगेन्स्टआव बिथांमोना गेलेगोन नो डाउट 26आवथ' नों BPFआबो हयथ' एक्सट्रा गेलेनो हागौ BJPआबो एक्सट्रा गेलेनो हागौ UPआबो एक्सट्रा गेलेनो हागौ खिन्थु सिङाव एलायन्स थायोना बेखौ बिथांमोना मिथिगौ दा बिनिखाय बिसोरथ' रावबो जाम्बा नङाना दिनै थारिख सोरदो जाम्बा दिनै बिथांखौ सादा सिदा हिसाबै जेनेबा हाग्रामा महिलारि सारखौ देरहाहोबाय आरो UPPLआ BJPजों थानायखाय बिथांमोननो भट होआखिसै बेराफारसे माखासे जाथिफ्राबो एसटिनि बिरोधिता खालामनायनि खाथिरावहाय मिथिखाथारगौखाय प्रमद बर'खौ आरो BJPजों दंफायैखाय बिसोरनो भट होनाय जायाखिसै आरो माने UPPनो भट होआखिसै गाज्रियैनो UPPखौ फेजेनबाय आरो BPFआ गावसोरनो थाल मोनस्लाबलायै दिनै 28टा मेजरिटि सिटआव देरहाबाय आरो देरहानानै फैनायनि उनावबो दिनै BJPजों आखाइ हमनानै माने सरकाराव थानायखाय बिथाङा बिराद गोथौयै दुखु मोननाय प्रकासदों आरो जोङो पाप मावबाय नामा होननानै गोबां दिनै मुस्लिम दैदेनगिरिफ्रा बुंगासिनो दं आरोखि जायखौ बिथांमोना रायजो जाहोनो प्रतिश्रुति होदोंमोन BTC हालामाव जौगानाय डेभेलपमेन्टनि थाखाय रिजनेल पलिटिकेल हान्जाखौ देरहानांगौ होननानै बिथांमोना देरहाहोआखैमोन माने रिजनेलखौ देरहादोंमोन नङाबा BJPनो भट होनानै देरहानो हागौमोन होनदों कंग्रेसनो भट होनानै देरहानो हागौमोन होनदों दा बे आरोना दा गतिके दिनै बिथांमोनहा नंखाय प्रतिश्रुतिनि गेजेराव दिनै फानजाबाय बोलि जानांबाय बेखौ बिथांमोना माने सिखार लादों आरोखि ओंखायनो बिथांमोना 26आव आरो बिथांमोनहा बोनजानाय नंला खोमा दा बिथांमोननि जेनोखि बुंनाय बेनिफ्राय जोङो मोनदांनो हायो आरोखि स' बेखिनि आपडेटखौनो होदों जेखि जाथों मानो आंनिफ्राय लुगैयो BTCआ जेब्लायबो सेफटि जानांगौ